हमदों nih एम्फौ masuk lagi nih एम्फौ मोननायखौ बिदि नायो मोननायखौ मोनबाय কমাবতো লাগিব কিছুমান বেছিম কিছুমান খাব লাগিব কষ্ট কৰাৰ মূল্যটো ওলাই পেলাই বহুতৰ বাহানা দে बाथाखौनो सम কিবা হাসুৱাতে दा खिगारजोबनासो ओंखारखायो ना खिगारजोबनासो ओंखारखायो खोमा ना ओंखारनाया কিনা হাসুনা হাগি মুটি পেটটো খালি হলে পগতে লাহেকৈ পাত খোৱা নাই ওলাব আজি বহুত ওলাব ঠাণ্ডা যাবে না ৰাতিপুৱাৰ ঘৰত দোকান মাতি আছে দোকান ঠাণ্ডা হলা मोननाया खिगारनानै हासुगारनानै ओंखारो जाहैबाय एम्फौ हमगासिनो दङ दायो एम्फौ मोननायखौ एक्सुवेलि बिदि नायो आरोना प्लास्टिक बायदि फ्रा फ्रा लायो एम्फौ हमग्राफ्रा नै एम्फौखौ सिनाय जानो नोंसोरो मोननायखौ आंबो सिनायोब्रा एम्फौ हमग्राफ्रा मोनजोबबाय आरोना माखासे बैयो सोजोबबाय नैबे बस्थायाव ओमफ्राय बेबो दं बाहेरायावबो दंबायो बस्थायाव सोनाय ओमफ्राय नैबे बस्थायावबो माखासे मोनजोबबाय आरो नैबे फिथोबानो जाबाय नै फिथोबानो थोबबाय आरोना नै दायो एम्फौ हमगासिनो दं आरोना नै खुलिद्रा बस्थाखौ नांथ'आ हा नायनि नायनि देखायलाय एम्फौखौ इयो सोदों आरोना देखाय एसे बिदि जायो आरोना नै बिदि थायो नै फिथोब थोबसिगोन आरोना खाथेदो सासे हमगासिनो दं बेबो दं आरोना इयो बिराद बुरजा दं जाहैबाय खाथेबाय बेखौ belok belok wih mana bilang ini belok hom ne akhir hom ne belok tak mau besi isis kathar besi nama cuma kena song layar dek kita ya mabai dia empu deh mabai dia empu nasi sini na empu ke sini kena sini ya kita layar सिनायोना सासेया सिनायानो खोथाया लाजियो आरोना नै इयो दे सोदो बे सोनो नागिरदों लखबखा ओरैजाय लखबखाया एम्फौ हमदो आरोना दे सोद' इया माबायाव बस्थायाव नै एम्फौ पे belum homni pe kalbu belu ini belu nanya pe nih belu pe kalbu belu nanya pe nih belu pe nih oh hom belu hom
बा एम्फौ हमबाय एबार नै आसोला गोथां मानि दोनबाय गोथांसो एम्फौ हमग्राया नै जोंना एम्फौ हमदो नोङो एम्फौ हमदो बोलो हमदो आयनावसो नायदो बोलो हमदो आयु लाजि sudah korsme lazil na korsme mate mamlain na ha Rakita एम्फौ हमग्राया जोंना नै दे हम दे सासेया नै एम्फौ हम दे एम्फौ हम फै खालबाय ओलजाफै एम्फौ फै इदि समाव नायब्रा नै इदि हमनानै नै इदि नै इदि इदि मोननाय गोजा आरोना लखबबाय नै इनो लखबदो सालाया नोंनो लखबदो ना नों लखब नै बिब'नो माबा होफैलायो सियार होफैलायो आरो लायबावदो नै वा सियार होफैलायदो नोंनो आबो आरो आबो बेखौबो आबो लाबो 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 बिदि समाव नाय ओइनो सियार लाबबाय यान्दोन नों सियार लाबबाय नै जोंना मावथि नै मालाय बिब'नि सियार लाबना फैलायदो जिरायग्रा एम्फौ हमनायाव खोनासं नै बु खोनासं नै खोनासं खोनादो नै खोनासंलायो आसोला एम्फौ होननायखौ खोनासं इदि खाम दालाय खोनासंलायो आयु सिथाबबाय नै इदि नै बेरेबोथै नै इदि खोनासं दे ओइनि खोनासं नै इदि नै खोनासं नै इदि खाम नै इदि खाम आयु गिबाय ओरैजा ओंखारलायो आसोला गोजाननि गायाव दं आरोना बिरादनो नै गोबां दंखायो आरोना माखासे सोजोबबाय सो आबा नै बिदि सोयो आरोना नै थुनोनो सोरबा नै ओमफ्राय दं आरोना नैबे मोननाय बेखौ बावै सोदो गारनानै दा ओंखारथ'वाखै दा ओंखारबोलागोन